बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे मुंख्लं फोरदाना दैमारि ट्रास्ट जों जथायै थांनाय 2009 मायथाइनिफ्राय मुंख्लं फोरदाना दैमारि गोसोखां बान्था जोङो बावबोनाय जादों। जिल्लानिनो सिङाव थानाय गुबुन गुबुन बिथिङाव बर' हारिखौ जौगाहोनो नाजाबोनाय व्यक्तिफोरखौ जोङो बे बान्थाजों जों मान बावनाय बा बरायनाय जाबोदों। दा थिग बे लेखायैनो देग्लाय 2026 मायथाइ जोंनि जि बोसोरारि बा जोंनि जि थान्दै जखनथाइ 52थि थान्दै जखनथायावहाय जोङो 17थि मुंख्लं फोरदाना दैमारि गोसोखां बान्था बेखौ जोङो बावनो थाखाय जोङो लाहार फाहार खालामनाय जादों। इतिमयधे जोङो जिल्ला आफादा थांनाय जोंनि एग्जिकिउटिभ मेलनि गेजेरजों जोङो जुरि मेम्बार जोङो दाना होनाय जादोंमोन। बेवहाय जोंहा मुंख्लं फोरदाना दैमारि ट्रास्टनि आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोनखौ लाफानानै जोंनि जिल्ला आफादनि बोसोनगिरि रमेव कुमार बसुमतारी, लोगो आफादगिरि बिकास बड'सा, सासे जोंनि बुंथिगिरि रहित बसुमतारी, बिथांमोननि बे जुरि मेम्बारा जोंनियाव माखासे नमिनिसफोर दफर आफादफोरनिफ्राय बिहरनाय जादोंमोन आरो बिनि गेजेरजों आरो जोङो मोनसे थिरां खालामखानाय जादोंमोन जे बे बोसोराव जोङो हारिमु आयदायाव जोङो बे बान्थाखौ बावनो थाखाय बे एग्जिकिउटिभनि गेजेरजोंनो जों थिग खालामखानानै जुरि मेम्बार बिथांमोननो जोङो खामानि मावनो थाखाय जोङो बिथांमोनखौ होनाय जादोंमोन। थिग बे लेखायै गोबांथार नमिनि हिसाबै जोंनि गेजेराव फैदों आरो बिनिनो मादाव जोङो फाइनालि मोनसे कनक्रिट जोङो डिसिसनाव जों फैनो हादों आरो माखासे बिथां माने बिथिंखौ जों नायजोबनानै जोङो डिसिसन मोनसे थिग खालामनो हादों। जोंनि जुरि मेम्बार आरो लोगोसे जिल्ला आफाद फोरदाना दैमारि ट्रास्ट जथायै जे मुस्रि जुगेन चन्द्र बसुमतारी, रंसारि साबिराम बसुमतारी बिफा आरो बिमा रंसारि सोमले बसुमतारी, जाय गामि भगदल अरां उदालगुरिनि बिथांनो देग्लाय बोसोरनि बे 17थि मुंख्लं फोरदाना दैमारि गोसोखां बान्थाखौ जों बावहरनो थाखाय थिग खालामनाय जादों। जोङो बिथांनिफ्राय माखासे मानि बाय'डाटा जोङो चेक खालामनाय जादों, नायनाय जादों। फारियै आं एसे फोरमायनो नंगोन नोंथांमोननो जे बिथाङा 1996 आवनो बेचेलर अफ मिउजिक बियो भकेल आयदायाव बिथाङा माने कमप्लिट खालामदों। बिनि उनाव 2013 आवहाय गिटाराव बिथाङा बेचेलर अफ मिउजिक बेखौ बे डिग्रिखौ बिथाङा हासिल खालामनो हादों। बिनि उनाव 2019 आव ताब्ला आयदायाव बिथाङा मास्टार अफ मिउजिक बे हासिल खालामनो हादों। आरो जोङो बिथांनि बाय'डाटानिफ्राय जों मोननो हादों जे बिथाङा खाम, सिफुं, सेरजा आरो गुबुन गुबुन बर' हारिनि जिखिनि दामजुफोर दङ बिनि बिथाङा एक्सपार्ट हिसाबै दाबो खामानि मावबाय थानाय जादों। आरो लोगोसेनो बिथाङा दासिमबो जमुना मिउजिक स्कुल बाथासिपुरनि प्रिन्सिपाल हिसाबै खामानि मावनानै दङ। लोगोसे गेस्ट टिचार हिसाबै बिथाङा फोरोंनाय जायो माजबातनि आदर्श बिद्यालयाव। फोरोंगिरि हिसाबै बिथाङा दङ दायो अस्ताद कामिनी कुमार नार्जारी मिउजिक स्कुल ब्रह्म आश्रम बाथासिपुर। आरो लोगोसे फोरोंगिरि हिसाबै बिथाङा खामानि मावगासिनो दङ आयान संगीत महाबिद्यालया नोलोबारि, बेवहाय बिथाङा खामानि मावबाय थादों। आरो बिथांनि ससियेल बिथिंखौबो जों एसे नायनाय जादों। गुबुन गुबुन आफादफोराव बिथाङा लोगोसे थाफानानै खामानि मावनाय बेखौ जोङो बिथांनि बाय'डाटानिफ्राय मोननो हादों। आरो जोंबो गुबुन गुबुन बिथिङाव बिथांनि बे खामानि मावनायफोरखौ जों नायनाय जादों। आरो बे लेखायै जोङो माखासे जोंनि बर' माहारियारि माखासे आफादफोराव बिथाङा खामानि मावबोनाय जोङो नुनो मोनदों। जेरै दुलाराय बर' हारिमु आफादाव दामजु नेहाथारि हिसाबै बिथाङा 2016 निफ्राय 2018 सिम बे दामजु नेहाथारिनि बिबान लानानै बिथाङा खामानि मावदों आरो बर' हारिखौ सिबिदों। लोगोसे हारिमुखौ बिथाङा सिबिदों।
लोगोसे 2002 निफ्राय 2004 सिम अरां आन्चलिक कमिटि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिबानबो लानानै बिथाङा बर' हारिखौ सिबिनाय जोङो मोननो हादों। दा जोङो खोब माने गोग्गानाय मोनदों बिथां बायदि सासे गेदेमा हारि सिबियारि आरो हारिमुखौ माने मोनसे मिरु जिरु अबस्थानिफ्राय बोखांनो नाजानाय हास्थायबोनाय सासे बेक्ति हिसाबै जोङो दिनै जोंनिनो जिल्लानि सिङाव जों मोननो हादों आरो बिथांनो जोङो बे मुंख्लं फोरदाना दैमारि गोसोखां जि बान्था बेखौ जों कनफार खालामनो मोननानै बिथांखौ बेनि गेजेरजों जों मान बावनो जे मोनगोन दा बेखौ मोननानै जों खोब गोजोननाय मोनदों आरो जोङो माखासे डेटा जों मोनबावदों जे बिथाङा मेथाइ लिरनाय मेथाइ खननाय बेबायदि बिथिङावबो आखा फाखा पुरुना आगोलनि जोङो दिनै बुङोब्ला केसेट आर्टिस्ट सासे होननानैबो जों बुंनांगोन जों मोननो हादों लाफा सायख' आरो अननायनि फालि बेयावहायबो बिथाङा सासे मेथाइ खनगिरि हिसाबै बे केसेटआव मेथाइ खननाय जों मोननो हादों लोगोसे दानि मुगा बे मिउजिक भिडिअ एलबामाव बिथाङा सासे महरगिरि हिसाबैबो एक्टर हिसाबै खामानि मावनाय जों मोननो हादों। गतिके दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्ला लोगोसे मुंख्लं फोरदाना दैमारि ट्रास्टनि फारसेनिफ्राय जोङो गेदेमा जुगेन चन्द्र बसुमतारी सारखौ जोङो खोब साबायखर बावगोन दिनै बिथांनि मुंखौ जों फोसावनायजों लोगोसे जे बिथाङा जि बर' हारिनि जि मोनसे दामनाय देनाय बर' हारिनि जि मोनसे हारिमु बे हारिमुखौ अहरहब्लाबो फोथांना लाखिनायाव गोलाव सम बिथाङा खामानि मावबोदों आरो जथेस्थ'खिनि बिहोमा मोनसे होदों बिनि थाखाय जों साबायखर बावगोन आरो लोगोसे बिथांनिसिम जोंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनायखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दिनै जोङो जासिहरदों आरो कंग्रेचुलेसन जों जासिदों। दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लाया थांनाय 27 जानुवारियावहाय जोंनि डेलिगेटखौ जोङो जागायदों आरो बिनि थाखायनो जों जागायनांगौ जादों जिहेथु मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जख'न्थाया 59थि थान्दै जख'न्थायाखौ उदालगुरियावनो खुंगोन दा बिनि थाखाय माखासे इभेन्ट्सफोरखौ जों एसे सिगांग्रो लाग्रोनाय जादोंमोन आरो बिनिनो जोंनि 52थि थान्दै जख'न्थाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बियो 5 फेब्रुवारि 2026 मायथाइयाव जागोन बे टंलानि सोलोंथाइ फोथारावनो फुंबिलिनि समावनो डेलिगेट सिटिंनि गेजेरजों जोंनि जिथु 52थि थान्दै जख'न्थाय बेखौ जोङो खुंफुंनो थाखाय थिग खालामनाय जादों आरो बे डेलिगेट जिथु सिटिं जोङो जि थान्दै मेल बे थान्दै मेलनि गेजेरजोंनो गेदेमा मिउजिशियान बा हारिमु अनफावरि गेदेमा जुगेन चन्द्र बसुमतारी बिथांनोबो जोंनि बे 17थि मुंख्लं फोरदाना दैमारि गोसोखां बान्थाखौ जों बावहरनाय जागोन। बे समाव आं खावलायगोन बिथाङा जाहाथे जोंनि बे जि अननाय जोंनि जि मोनसे मान बावनाय बेखौ गोसो गोथारै नाजावगोन आरो फैबाय थानाय समाव बिथाङा हारिखौ सिबिनायाव हारिमुखौ सिबिनायाव जाहाथे अरायसम आवगायलांबाय थायो जों बेखिनिखौनो मिजिंथियो। बे बान्थायाव मा मा थागोन? बे बान्थायाव जोङो सरासनस्रायै जोङो केश एवार्ड 20,000 केश एवार्ड जों होनाय जायो ममेन्ट' जों होनाय जायो आरो बेजों लोगोसे जोङो मानफालि जोंनि बर'नि आर'नाइ आरो वेस्टकटजों जों बिथां माने बरायबोनाय जादों आरो बे लेखायैनो देग्लायबो जों बेखौ जेरै हायो साबसिन हामसिनै बरायनो थाखाय जों नाजानाय जादों। बिथांनि सावगारिखौ मोननो हागौमोन नामा?